दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिथुनाखि 13 बोसोर सिंनि उन्दै जिथुनाखि गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे खेल होनाय जादोंमोन। बिनि सायाव मा बुंगोन बा माबायदि जालांखो खेला? गिबियावनो सिलापथार दख'रानि जानानै नोंथांखौ बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै खोब गोजोननाय मोनदों जे जोङो सिलापथार आनसलिकनि जानानै 13 बोसोरनि उन्दै गथ'फोरखौ जोङो लानानै फुटबल सेलेक्सन खालामनायाव मोजाङैनो जालांदों। अखा हादोंबाबो गथ'फ्रा जोबोद गोसो होनानै जोदों बलखौ आरो जोङो आसा खालामो जे फैबाय थानाय डिस्ट्रिक्टआव जोहैनायाव फार्स्ट रानारखौनो लाबोनो हायो होननानै जों आसा खालामदों आरो जोंबो नाजाबाय थागोन। ट्रेनिंखौ जों मोजां होगोन, साननै सानथाम मोनदोंबाबो जोङो नाजागोन आरो। गेलेगिरि फंबायमोनखौ मा मेसेज होनो सानो? बिथांमोना जे अखा बांखाबाबो फैनानै जोफैदों, बिथांमोना थारैनो न'खरनिफ्राय माखासे सुबिदाखौ मोनाखै। जों बेखौ गार्जेनफोरखौ खावलायनांगोन जे बिसोरनि गाननाय बुटफ्रा सोरनाबा जिनाय, सोरनाबा मुजा गैया, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै न'खरनि फारसे जोङो बुंहैनांगोन जे गथ'फ्रा नोंसिना मोजाङानो गेलेयो, गेलेनायाव गोसो होदों नालाय एसे नोंसोरबो रांफोरखौ होनानै गेलेनाय जि बुस्थु बेफोरखौ मोजाङै बायनानै होयो। माबायदि गेलेजानो लुगैयो उनाव फैबाय थानाय समाव? फैबाय थानाय समाव गेलेनायाथ' बिथांमोना मोजाङै गेलेदों। कचिंफोर गैयाबाबो बिथांमोना जोनाया जोबोद मोजां गेलेदों। रानिं दङ बिथांमोना, जोनाया हिट दङ आरो दा आन्डार 12आनो हमजायो। 12निफ्राय एसेल' गिदिर बिसोरो बिथांमोना। दा 12 बोसोरावनो इसेबांसि जोनो हादोंबा इयुनाव आन्डार 16, आन्डार 19 बेफ्राव मोजाङैनो जोहैगोन बिसोरो मोजां कचिं लानो मोननाय जायोबा। ओंखायनो बिथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो सानो जे गावनि साननायफोरखौ जि गेलेनो लुगैदों बेखौ जाफुंहोनो नाजानांगौ। सान हर नङाबाबो फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे गेलेबाय थाबा मोजां जागोन आरो बिसोर बिथांमोना। दिनै सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिथुनाखि 13 बोसोर सिंनि जिथुनाखि हौवासाफोरखौ फुटबल गेलेहोनाय हाबाफारि लादों, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जों गिबियावनो दिनै सिलापथार दख'रानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनो हानाय जों फंबायमोनखौ जों साबायखर बावगोन। बिथांमोना जोंनि सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय लेखा दिनै फैनानै जोंहा जि 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'फोरखौ जोंहा सेलेक्सन खालामनाय दंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा जोंनि बर' लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे एसे सांग्रांथि खालामनाय, बे लेखायैनो हयथ' थांनाय बोसोरावबो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लादोंमोन। देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय जोंहा आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन होनो नागिरदों। बेनि लेखा जोंबो दिनै सिलापथार दख'रा हिसाबै नैबे जोंनि सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनै जों सेलेक्सन खालामनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव जोंनि सिलापथार दख'रानि गामिफोरनिफ्राय फ्राय 80सो जोंहा जोलुरगिरिफोरा फैदोंमोन बिथांमोना। बिनिनो जों दिनै 18सा गथ'फोरखौ जों सेलेक्सन खालामबाय। थांनाय बोसोराव जोङो सिलापथार दख'रा हिसाबै जोंनिया धेमाजि जिल्लायावनो सेकेन्ड रानार्स आप जादोंमोन। जों आसा खालामदों देग्लाय हयथ' जोंना फार्स्ट रानार्स आप जानायजों लोगोसे डिस्ट्रिक्टआव जोंहा गोबां जोंनि उन्दै फंबायमोना जोंहा सेलेक्सन जायो, जों बेखौ हास्थायदों। बिनिनो जोंहा दिनै आं गिबि आखु जोंनि गेलेमु नेहाथारि बिथांमोनखौ साबायखर होगोन। आंनि दख'रानि मावथि बिथांमोनखौ आं साबायखर होगोन। बिथांमोना जे एथबां अखानि बोथोरावबो फैनानै जोंनि गथ'फोरखौ माखासे थुलुंगा होनाय हाबाफारिखौ लाबाय, बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होगोन। दा बे बिथिं फारसे जोंहा गेलेमु नेहाथारि दं, आं बिथांमोनखौनो माखासे खोथाखौ बुंनो खावलायगोन।